खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 17 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बिश्वकर्मानि जोनोम सान महरै फालिनाय जायो। बिश्वकर्मा फुजा जायखौ बिश्वकर्मा जयन्ती मुङैबो मिथिनाय जायो। बेयो मोनसे हिन्दु फोरबो जाय बुहुमनि इसोरारि बुमिनसार आरो भगवान बिश्वकर्मानि जोनोमखौ फालियो। बेयो हारिमुगिरिफोर, दामगिरिफोर, इन्जिनियारफोर आरो गुबुन रोंगौथि गोनां खामानि मावग्राफोरनि थाखाय जोबोद गोनांथार सान, जाय गावसोरनि जिउ राहायाव जाफुंसारनायनि थाखाय बोर बियो। बे सानाव हिन्दु धोरोमनि गासै सुबुंफ्रा बायदि मेसिन जेरै टिभि, कम्पिउटार, गारि मटर बायदि मेसिन बेसादफोरखौ फुजा होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड फेशन सेफ्टी डे, हायद्राबाद लिबारेशन डे आरो इन्टारनेशनल कान्ट्री मिउजिक डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।